जेब्ला बर' मिडियामनि स्कुलफोर दङ बे बर' मिडियामनि स्कुलफोराव गोबां जायगायाव बर' मिडियामनि स्कुलाव राव रोङै गुबुन हारिखौ थिसनना होदों। गुबुन हारिखौ थिसनना होनाय लोगो लोगो रावखौनो रोङाबा बे बर' रावखौ बोरै फोरोंगोन आरो बे बर' रावखौनो फरायाबा गुन गोनां सोलोंथाइया बोरै जागोन स्पेशेल कनसिडार होननानैबो लानांगौ। नाथाय आसाम सोरखारा दिनै मा लादों मोनसे भुल नीति लादों बे स्कुलफोरखौनो प्रभिन्सियेलाइज खालामा। जोंथ' सनमान होदों सुक्तिखौ जोंबो सागानगिरि हिसाबै बर'नि थामथि गोजोन गोरोबथा जितु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांबाय जों बेखौ सनमान होदों। सनमान होब्लाबो बोरै जानो सनमान होदों हय खिन्थु खामानिया जायाबा बोरै जानो। बर' हारिनि राव थुनलाइ बिटिआर गोरोबथानि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। बिथाङा बुंदों बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायसाफोरनि अनजिमा खमायनायनि दायनिगिरिया सरकारानो। फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैयैखौ नुनानै दिथागिरिफोरा गथ' गथायखौ बर' बिजोङाव हराखै। बिथाङा बुंबावदों बर' बिजोंनि फरायसालियाव गुबुन हारिनि फोरोंगिरिखौ थिसननायनि थाखायनो गुन गोनां सोलोंथाइ जायाखै। जुदि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुङाब्ला सरकारनि हेंथायै सोमावसारगोन होननानै गोख्रों सांग्रांथि होदों। थोंजोङै बुंनो थाङोब्ला जितु बर' बिजोंनि जितु समस्या बे समस्याफ्रा दिनै जादोंबा जों सोरखारिखौ दुसिनांगोन। बर' माध्यमनि जिबिलाक फरायसालि दं बे फरायसालिफ्राव फरायसा फरायसुलिफोरनि बिबाङा खमायलांबाय थादों। बिनि थाखाय सरकारा दायी सरकारनि भुल नीतिनि थाखाय बे जादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि सायाव खामानि मावबाय थादों नाथाय जाफुंहोनो हायाखै। जाफुंनि कारना सरकारनि भुल नीति। मानो होनना बुङोबा जोंनि गोबां फरायसालिफ्राव दासिमबो थोजासे रोखोमनि फरायसाफोर गैया। नांगौ बादि फोरोंगिरि गैया। नांगौ बादि फोरोंगिरि गैयैखायनो तारमाने जेब्लाक जोंनि गार्जेनफोर दङ अभिभाबकफोर दङ फरायसाफोरखौ फरायसालियाव हरनो नागिराखै। जायनि जाहोनाव फरायसालिफ्राव बर' मिडियामनि फरायसालिफ्राव फरायसाफोरनि बिबाङा खमायदों। जेरै बिदिन्थि हिसाबै कलियाबराव मोनसे समाव खोब बर' एलपि स्कुल दंमोन, बर' एमइ स्कुल दंमोन, गोजौ फरायसालि दंमोन। नाथाय थांनाय बार जितु क्लास 10नि लास्ट परिखा होबाय ओमफ्राय दा बर' मिडियामा जोबना थाबाय। बे जाबाय सरकारनि भुल नीति। आरो बेजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइनि सायाव जाहैबाय जेब्ला बर' मिडियामनि स्कुलफोर दङ बे बर' मिडियामनि स्कुलफोराव गोबां जायगायाव बर' मिडियामनि स्कुलाव राव रोङै गुबुन हारिखौ थिसनना होदों। गुबुन हारिखौ थिसनना होनाय लोगो लोगो रावखौनो रोङाबा बे बर' रावखौ बोरै फोरोंगोन आरो बे बर' रावखौनो फरायाबा गुन गोनां सोलोंथाइया बोरै जागोन। गतिके बेफोर भुल नीतिनि थाखाय तारमाने जोंनि गुन गोनां सोलोंथाइयाबो जायाखै आरो जोंनि फरायसालिफ्राबो थैनो नागिरदों। आरो जिहेतु सुक्तियाव मोनसे फैबाय 6.3 क्ल'जआव 6.3 क्ल'जनि मथेबा जिहेतु सुक्ति जाबाय बे सुक्ति मथेबा 6.3 मथेब्ला जेसेबांनाखि बर' मिडियामनि स्कुलफोर दङ कलेजफोर दं कलेजफोराव थोजासे बिबांनि फोरोंगिरिफोर थिसननांगौ आरो गंफ्रोमबो बर' मिडियाम हायार स्कुलखौ माखासे स्पेशेल कनसिडार होननानैबो लानांगौ। नाथाय आसाम सोरखारा दिनै मा लादों मोनसे भुल नीति लादों बे स्कुलफोरखौनो प्रभिन्सियेलाइज खालामा। जोंथ' सनमान होदों सुक्तिखौ जोंबो सागानगिरि हिसाबै बर'नि थामथि गोजोन गोरोबथा जितु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांबाय जों बेखौ सनमान होदों। सनमान होब्लाबो बोरै जानो सनमान होदों हय खिन्थु खामानिया जायाबा बोरै जानो। गतिके जोंना सरकारनिसिम नारसिननाया दङ 6.3 क्ल'जखौ जेरै हायो ओरैहाय मा राहाजों इमप्लिमेन्ट खालामनांगौ। जुदि खालामाबा जों जयैनो गासिबो आफादफ्रा ज' जालायनानै बेनि हेंथायै सोमावसारनांगौ होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय स्पष्ट भाबै